बिसायख'थिया माब्ला जामारगोन बेखौथ' जों दाबो मिथिथ'वा जिहेतु माने इलेक्शन कमिशन अफ इन्डिया दाबो फोसावाखै जेब्ला फोसावगोन जों अब्ला मिथिगोन खिन्थु जोंनि इउपिपिएल हान्जानि साखाफाराया बेथ' जोब्बायानो आरो बेबायदि जोंना स्पेशल साखाफारानि दरखार जाया जोंहा जिहेतु बुथ कमिटि दङ जोंहा प्राइमारि कमिटि दं ब्लक कमिटि दं डिस्ट्रिक्ट कमिटि दं सेन्ट्रेल कमिटि दं जों एनि टाइम माने बिसायख'थि फैब्लानो गेलेनानै देरहानायनि थाखाय जोङो जेब्लायबो साखाफारायानो जानानै थाबाय थाखायो। केन्डिडेटनि महराव नुनो मोनगासिनो दं सार मा बुंगोन? केन्डिडेटनि दिनैसिमबो जोंनि हान्जानि सिङाव जों सावरायनाय जायाखै दिनैसिमबो एटलिस्ट आं मिथिया केन्डिडेटनि सोमोन्दै सावरायनायखौहाय आं हान्जानि गाहाय नेहाथारि जानानैसो खामानि मावगासिनो दङ गतिके जोंहा जोंनि इउपिपिएलनि मानगोनां दैदेनगिरिफोर जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सार जोंनि गायसनगिरि आफादगिरि इउजि ब्रह्म सार जोंनि मावफुं आफादगिरि रोनग्रा नार्जारि सार आरो जोंनि हान्जानि लेङाइ आफादगिरि गबिन्द बसुमतारी सारमोना बे आयदानि सायाव सावरायगोन बिथांमोना बेखौ फाइनाल खालामगोन फाइनाल खालामनानै जोंना जेब्लानाखि बिजाथिया थिग जाबाय अब्लानो नोंथांमोननो फोसावगोन आरो जिहेतु दाबो बिसायख'थिनि डेटखौनो फोसावाखै बिसायख'थि बिजाथि फोसावनायनि खुनु बाथ्रायानो फैया जेब्ला बिसायख'थिनि डेटखौ फोसावगोन अब्लासो जोंनि हान्जानि बिजाथिखौ फोसावनाय जागोन। बिपिएफ दोलोनिफ्राय पृथ्वीराज नारायण देबखौनो जे बिजाथि फसंगोन होननानै एसे खौरां मोननाय जादों बिपिएफ दोलोआ खहा जागोन नामा सार जिहेतु बिथांखौ केन्डिडेट फसंबाय? पृथ्वीराज नारायण देब बेसखौहाय बिजाथि होगोन होननानै आं खोनायाखै आं नुवाखैबो आं दासान्दि बेबायदि खौरां बिजोंखौ नायनो मोनाखै मैयासो जोंहा ब्रह्म धोरोमनि गिदिर मोनसे हाबाफारि दंमोन बेयावनो आं सासे भलान्टियार हिसाबै खामानि मावहैदोंमोन दा बावहाय भलान्टियार हिसाबै खामानि मावनायनि थाखायनो आं खौरां बिजोंखौ बेबायदि नायनो मोनाखै नोंथांमोननि खौरां बिजोङाव माबाफोर बेबायदि ओंखारदोंब्ला बियो बिथांमोननि इन्टारनेल मेटार बिपिएफआ सोरनो केन्डिडेट होयो होआ बे इन्टारनेल मेटार बिपिएफआ जायनोखि केन्डिडेट होआ मानो जोंहा जेबो खहा जाया एबारनि केन्डिडेट इलेक्शना जिहेतु जोंहा मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौहाय फिन खनसेबाव प्रधान मन्त्रि बानायनायनिसो मोनसे इलेक्शन बियो गतिके बावहाय खुनु कन्टेस्ट जानाय नङा जोंनि बड'लेण्डनि मोननैबो समस्ति दरं उदालगुरि आरो क'क्राझार बेयाव एनडिएनि केन्डिडेटआ वाकअभार जागोन। माखासे दानल'सै दिनैहाय जोङो दतमा जे एमएलए एलएसिनि सिङावहाय जेसेबांनाखि बुथ कमिटि दङ बे बुथ कमिटिनि जे प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ लानानै जों मोनसे गेट टुगेदार लादों दा बियो जोंनि एमपि इलेक्शननि मोनसे वार्म आप फ्राय माने जोंना प्रिपारेसना फ्राय जाबाय जोब्बायखौनो होनजाबाय दा जास्ट माने इलेक्शना जेब्ला जायो अब्ला जोङो खोब माने रंजा बाजायै बे इलेक्शनखौ एबार जों देरहानो हागोन बेखौ जों आसा खालामदों। दासिमबो इउपिपिएल दोलो हिसाबै पेनेल लिस्ट फोसावनायखौ नुनो मोनाखै। पेनेल लिस्टआ फ्राय माने बेयो जोंनि लेभेलाव बेखौ जोङो बुंनो हाया खारन जिहेतु जोंनि केन्डिडेटआ माने मृत्युजतनि एनडिएनि केन्डिडेट जागोन बेखौ मोनसे कर कमिटिनि गेजेरजोंहाय हयथ' बेवहाय इउपिपिएलनि हाइकामान्डनिफ्राय थागोन आरो बिजेपिनि हाइकामान्डनिफ्राय थागोन आरो एजिपिनि जुथायै सावरायनानै सोरखौ होनाय जायो खम समनि गेजेरावहाय बेखौ फोसावनाय जासिगोन होननानै जोंबो मिथिदों। दा बेवहाय हयथ' मिडियायाव एफा एनै लिक खालामग्रोदों दा फाइनालि जोंनि बे फर्मेलि जोंनि दोलोनिफ्राय माने फोसावथ'नाय जायाखै खम समनि गेजेरावहाय बेखौ फोसावनाय जासिगोन होननानै जोंनि दैदेनगिरिनिफ्राय जों मिथिनो मोन्दों। क'क्राझार हिसाबै नब कुमार सरनियाबो मोनसे गेलेगोन होननानै मोनसे थांखि नुनाय जादों बे बिथिङाव मा बुंगोन सार? नब सरनियानि बाथ्राया माने ओरैनो जाय बिथांमोनहा बिथांखौ एसटि सार्टिफिकेटखौ दाननायनि थाखाय केस होदोंमोन बिथांमोनहा दानजाबाय होननानै हाइकर्टनिफ्राय जे मोनसे अर्डार जाबाय बेखौ मिथिहोदों खिन्थु इलेक्शन कमिसनारनिफ्राय माने एक्जाक्टलि बिथाङा गेलेनो मोनमारगोन ना मोनमारा बेयो दासिमहालागै माने क्लियार जायाखै। जुदि इलेक्शन कमिसनारा जुदि बेखौ गेलेनो मोननायनि जुदि माखासे आयेनगत भाबै राहा दङबा हयथ' बिथाङाबो खारन 10 बोसोर एमपि जाबाय हिसाबै निस्सय गेलेगोन आरो जुदि बिथांनि सार्टिफिकेटआ गमामायै जुदि हाइकर्टनि निर्देश मथे जुदि दानजाबाय आरो इलेक्शन कमिसनारजों गनायजानाय नङै जुदि जाबाय अब्ला हयथ' बिथाङा गेलेनो मोनाबो जानो हासिगौ आरोखि दा बेखौ आंबो बे समावहाय
क्लियारलि बुंनो हाया हयथ' बेखौ इलेक्सन कमिशनारनि सायाव बे थाबाय। क'क्राझार हिसाबै माबायदि साखाफारा जिहेतु BPF दोलोआबो मोनसे स्ट्रं हिसाबै खामानि मावगासिनो दं। BPF दोलोनि जोंनियाथ' फ्राय माने जोंना प्रिपारेसना कमप्लिट दा बेवहाय BPF दोलोनि स्ट्रंखौ जोङो बिथांमोना जे स्ट्रं बेखौ जोङो एखेबारे माबादि स्ट्रं जों बेखौ रायजो राजा मिथिखाथारबाय खारन गोबाव सम मन्थ्रि जाबोनाय MLA जाबोनाय बे आब' प्रमिला बायद'आ जे प्रकाश खालामबाय बेनिफ्राय एकदमबारे क्लियार आरोखि हयथ' माखासे दैदेनगिरिफ्रा माने गेजेर खन्द'नि दैदेनगिरिफ्रा माने जोबोद स्ट्रं होननानै बुंथिनानै लाबाय थादों किन्तु प्रमिला बायद'आ जाहैबाय सासे गागि पलिटिशियान गोबाव सम MLA जाबोबाय बिथांनाव बिराद अभिगथा दङ दा बिथाङा मिथिगौ बबे समाव माबादि परिबेसावहाय देरहानो हायो बा जेननो हायो दा बिथाङानो अलरेडि माने प्रकाश खालामखाथारबाय आं इलेक्सन गेलेनो हानाय नंला आरो रुलिं पार्टिया खुब मोनसे क्रुसियेल माने इलेक्सन गेलेगोन बेवहाय माने देरहानायनि खुनु अंक गैया बेखौ जों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ आब' प्रमिलाया गावनि रावजोंनो मिडियानि सिगाङावहाय बिथाङा बुंथिबाय आरो बेखौ बयबो रायजो राजाया नुबाय दा बे हिसाबै जायखि जेखि बुंनानै लाया मानो माने BPFआ जे दिनैनि दिनाव स्ट्रंबाव बेखौहाय माने रावबो फोथाया आरोखि खारन आरो बिथांमोनहा जे दुरबल दा बेवहाय मोनसेनिफ्राय जों मिथिबावो जे बिथांमोना जे पेनेल लिस्टआव जाय मानसिफोरनि नामखौ लादों बेबो मोनसे फोरमान आरोखि बेनिफ्रायनो जों मिथिबाय जे बिथांमोना खुब दुरबल अबस्थायाव दंसै आरो बावैसो समनिफ्राय जे पेनेल लिस्ट दिरुननायनिफ्राय मानव गेदेर माने खाम्फा बरगयारी बिथांखौ दिनैहाय जोङो मेल मिटिं आरो मिडियाफ्रावबो जोङो नुवाखसै बिथाङाबो एसे आनज्रायनाय बादि जों मोनबाय आरोखि खारन दा सासे मंगल ग्रहनिफ्राय लाबोदों होननानै आं दाखालिबो बुंदों दा बिथाङा माने हाग्रामानि खिबु थाफाबाय थानायखौ नुदों बेखौ नायोब्ला माने बिथांमोना गोदाव सोराव जाबाय माने लामा आन्दायबाय आरोखि दा बेखौ जों नुदों आरोखि आरो दिनैनि दिनाव BPFनि IT सेलफ्रा हाग्रामाखौ एखेबारे टाइगार इज बेक होनलायथारो आरोखि टाइगार होननानै बिथांमोना गावसिनि दैदेनगिरिखौहाय बुंनानै लायो किन्तु जोंथ' सानो जे हाग्रामाया दिनैनि दिनाव माने हाथाय गैयै मोसा बोराय जों बेखौ रुजुनो हायो आरोखि दिनैहाय आरो नङाबा माने गं बायनाय मैसो बेह्रा दिनैनि दिनाव बिथाङा खुनु बिदि माने गोदोनि बादि जेबो खालामनो हाला बिथांनि सोगोमनायखौबो रावबो गिला आरो बिथाङा सासे आउटडेटेड माने नेता आरो दिनैनि जुगाव हाग्रामा बादि नेताया माने जोंनि रायजोनि जौगालु हाबाफारि लानाय बा जोंनि जे सुबुं सम्पद दानाय बा दिनैनि बे माने खोब माने एडभान्स जे ससाइटि बेखौ दैदेननायावहाय दिनैनि दिनाव हाग्रामानि बे दिन गैला आरोखि उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगिरेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।